लोगोफोर फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय गोसो गोरबोजों। स' आङो दायो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। जोङो बोथोरा बिराद गरम ना दायो सान्दि, ओंखायनो जोङो दुगैनो थांनो नागिरदों आरो। स' लोगोफोर जोङो साब्रै थांगोन, बाइक गंनै, 150 गंसे, आरएस गंसे थांगोन आरो। स' लोगोफोर भिडिअखौ नायलां, बोथोरा बिराद गरम थानो हाया न' सिङाव। स' बेखायनो जोङो दुगैनो थांनो नागिरदों हाव हाव होननाय जायगायाव। बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव दं आरो, जाय फैफेराखै क'क्राझाराव फैयोब्ला बे जायगायाव थांनो गोसोब्ला ओरै क'क्राझार मेन टाउनजों फैनानै सरायखेलाजों हाबलांनांगौ आरो, जे बावखुंग्रि थांग्रा लामाजों थांबानो मोनहैगोन आरो बे जायगाखौ। स' लोगोफोर भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां देखायलांनो नाजागोन। स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। आरो जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदान, प्लिज चेनेलखौ अननानै शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना गालां। स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै, लेट्स गो। थोदो लामाया ससेल' गाज्रिलै। लामायानो बिराद गाज्रि। नायलांबाय था आरो चेनेलाव जाय गोदान अन्नानै चेनेलखौ शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना गालां। जेबि ब्लगआवखौ आरो ना, जेबि ब्लग मोनसे मोनगोन, ओमफ्राय मोनसेया नैबेनि गोदान चेनेल दं आरो। स' बे चेनेलखौबो अन्नानै बयबो साबस्क्राइब खालामना गालां आरो शेयार खालाम। डिसक्रिपसनाव लिंक होनानै होगोन आङो। स' लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ। सहैजासे भिडिअखौ देखायलांनो नाजागोन, मानो होनबा batuk garis lah.